जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जितिदुवार दख'रा गावबुरा आफाद, लोगोसे जितिदुवार दख'रा बर' समाज आफाद जथायै जिहेतु फैबाय थानाय जिहेतु फुजा मेलानि थासारि आरो आथिखालनि जि थासारिखौ लानानै जोङो दिनैहाय जथायै दिनै जोङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों जोङो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय जिहेतु फुजा मेलानि थासारि बेखौ लानानै जोङो जथायै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लानाय जायो जे फैबाय थानाय जिहेतु जे फुजा महालय फुजा, लोक्षि फुजा, दुर्गा फुजा आरो कालि फुजायाव जे फुजा खुंनायनि नामाव जे मेला होनानै जिथु सोरखि खेला होनाय, दाइस खेला होनाय, ना बेदरनि खेला होनाय, दावदै खेला होनाय, जौ जुवा होनाय बायदि बायदि थासारिफोरखौ जोङो सिगां समाव नुनो मोनबाय थानाय जादों। दा बेखायनो जोङो देग्लाय थांनाय बोसोराव जेरैबायदि फुजा मेला होनानै बेफोरबायदि थासारि सोमजिदों, बेबायदिनो देग्लायबो जोङो बै थासारिखौ होबथानो थाखाय जोङो टटेलि जे फुजा खुंनानै जिथु मेला होनाय बे मेला होनायखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। मानोना बै मेलायाव जोंनि उन्दै उन्दै एमइ स्कुल फरायनाय, एलपि स्कुल फरायनाय, हाइ स्कुल फरायनाय बैफोर नि जे फरायसाफोर बिसोरसो बाहागो लानायखौ, मैखोमै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थानाय जादों। दा बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जे थासारिखौ, जोंनि ओनसोलनि जे सोलोंथाइनि थासारि, समाजनि थासारि आरो बायदि बायदि थासारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौबा, मोजां जुदि खालामनांगौबा जोङो मेला होनायनिफ्राय जोङो जानगाराव थानांगोन। आरो मेला कमिटिखौ जोङो खावलायनो लुबैदों, जे फुजा खुंग्रा आफादखौ जोङो खावलायनो लुबैदों दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों, जाहाथे फैबाय थानाय जिथु फुजाफोर दङ, जेरैहाय महालय फुजा, दुर्गा फुजा, लोक्षि फुजा, कालि फुजा जायफोरनाखि खुंगोन, जाहाथे फुजाखौल' खुङो, जोंहा फुजा खुंनायाव जेबो बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय फुजा खुंनानै मेला होनायखौसो जोङो बुंबाय थानाय जादों। आरो फैबाय थानाय समाव जिहेथु बे मेला खुंनाय हाबाफारिखौ जाहाथे खुगायाव लाबोआ आरो मेलाखौ टटेलि बन्द' खालामनो थाखाय आङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों आङो खावलायहरदों। लोगोसे जोंनि ओनसोलाव सोलिबाय थानाय जिहेथु ड्राग्सनि थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि बायदि थासारिफ्रा जोंनि दख'रानि सिङाव दिनै सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेफोरखौ होबथानांगौबा जोङो खुनु मेला खुंनायखौ जोङो बन्द' खालामथारनांगोन। आरो मेला खुंनानै जोंहा जेबो लाब जाया, बरंसो जोंहा खहासो जायो। दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ लुखांनांगौबा जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै आफादफोरानो, गासै दैदेनगिरिफ्रानो बेहाय बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मेलाखौ जों होबथानांगोन। आरो जोंहा मोननै पिकनिक स्पट, जेरैहाय निज्लागुरि पिकनिक स्पट आरो मोनाबिलि पिकनिक स्पट, बेहायबो गोबां ससियेल एक्टिभिटिस, समाज बेरेखा हाबाफोरखौ जोङो नुनो मोनबाय थानाय जादों। आरो बै जायगानिफ्राय जोङो गोबां समाज बेरेखा हाबा मावनाय सुबुंफोरखौ जोङो हमनो मोनबाय थानाय जादों। दा बेखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो होबथाथारनांगोन। पिकनिक स्पटफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो थांखि लानांगोन। आरो जोङो जेब्लायबो बेखौ देग्लायनिफ्राय होबथानायनि जे थांखि बेखौ जोङो लानाय जाबाय। दा बेखायनो आङो खावलायनो लुबैदों साफ्रोमबो जोंनि जिहेथु
फुजा खुग्रा आफादफोरखौ आङो खावलायबावनो लुबैदों जाहाथे देग्लाय जाहाथे फुजा खुंनायनि नामाव खुनु फदे मेलाखौ गोसोखाङा आरो मेला होनायखौ बन्द' खालामो आं बेखौनो खावलायनाय जाबाय। फिल्मफोर माबाफोर नागारट'लाफोर लाबोनायफोरखौबो गनायथि होगोन ना होआ? जिहेथु जोंनि ओनसोलाव बांद्राय जिहेथु सिनेमा देखायनाय बेफोरबो जोंनि थाखाय मोजां नङा। सम लायै सम बे देखायनाय बे आलादा बाथ्रा, खिन्थु माब्लाबा समाव एगजाम मिथिया मा मिथिया माने जिहेथु गामि ओनसोलाव जिहेथु सिनेमा देखायनाय बेबायदि थासारिखौबो जोङो बांद्राय जायोबा जों बन्द' खालामलांनो हागौ। आं केन्दर आन्सलिक गावबुरा हन्थानिफ्राय आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे फैबाय थानाय जानो गोनां जिनाखि लोक्षि फुजा, दुर्गा फुजा, कालि फुजा बैफोराव जाहाथे जोंनि बर' जाथिया ओनसोलनि रायजो राजाफ्रा आवगायनि बायदि फुजा मेला होनाय बैफोर जिनिसनिफ्राय गोजानाव थायो। बेखौनो आं दख'रा आफाद गावबुरा आफादनि जानानै गुरैयै खावलायहरदों जे जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थानानै जों समाजनि थासारिखौ मोजां खालामनो हायो। आरो बेखौ जों बयबो गिदिर उन्दै साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया सानो, सिन्था खालामो। जों बोरैबा बर' जाथिखौ मोजां फारसे दैदेनलांनो हागोन, जोंनि फिसा फिसौखौ मोजां फारसे जों आगान सुरहोनो हागोन, बैखौ नोजोर बोनानै जाहाथे जों बयबो गामि सिङाव थानाय आइ आफा रायजो राजा उन्दै गेदेर बयनिसिमबो आं गावबुरा आफादनि जानानै गले गले खावलायहरदों